खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बर'नि बयजोंबो मिथिजानाय सिनायजानाय फावखुंगुर सिमां सायनारिखौ जानो हागौ बयबो मिथिखायो, नाथाय फावखुंगुर सिमां सायनारिखौ खायसे सुबुंफोरा मोजां मोना आरो बिथांनि फाव खालामनायखौ माखौ लानानै गुबुन एक्टरजों रुजुनो हाखो। मख'नो गोनांदि मुलुगाव थानाय गासै फावखुंगुरफोरानो गावबा गावनि टेलेन्ट आरो गावबा गावनि रोंगौथिफोरा आलादा आलादा जायो। जेरै बलिउडनि मुंदांखा फावखुंगुरफोर जेरै शाहरुख खान, सलमान खान आरो आमिर खान गासैनियाबो गुबुन गुबुन रोंगौथि थायो। बेबायदिनो जोंनि बर' हारिनि सासे फावखुंगुर सिमां सायनारियाबो गावनि टेलेन्ट आरो रोंगौथिजों मोनथिजानाय। माखासे रायजो राजाफोरजों नङाब्लाबो बिथाङा प्रडिउसार, डिरेक्टर आरो गोबां नायगिरिफोरनि सिगाङाव सासे टेलेन्टेड। नाथाय बे समाव सासे सुबुङा सिमां सायनारिनि फेसबुक पस्टआव मोनसे कमेन्टआव ओरैबायदि लिरनानै बुंहरदों दि नोंखौ फिल्माव हिट नुवा, मोजां जाया एक्टिंफ्रा, माय बेस्ट एक्टर सुखबिर आरो राजीव। बेबायदि लिरनानै बुंहरनायाव फावखुंगुरा ओरैबायदि फिननाय होदों दि ब्रादार आं एक्टिं रोङा, बेनिखायनो एसेबां बोसोर आं खामानि खालामबोबाय। जाय मानसिफ्रा, जाय डिरेक्टरफोरा खामानि होदों आंनो, बिसोर गासैबो मानसिफ्रा पागल गोजामोन। आंनो खामानि होग्राफोरा नोंलाय एक्टिंनि बागै मा मिथिगो? नों जुदि एक्टिंनि बागै एसेबां मिथिगो आंखौ फोरोंफिन, नोंथाङा आंखौ सोलोंजानो अलवेज रेडि होननानै बिथाङा बेबायदि फिननाय होदों। नैथि खौराङाव दङ बिटिसि काउन्सिल बिसायख'थिखौ लानानै सांग्रां जादों डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननाय एपिबि राजखान्थि दोलोआबो। बिटिआरनि मोन 14निफ्राय मोन 24 परिषद बियाबाव बिजाथि फसंगोन डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड एबा एपिबि दोलोआ। बेबादिनो बाक्सा जिल्लानि चालबारि परिषद बियाबावबो बिजाथि फसंगोन एपिबि राजखान्थि दोलोआ। चालबारि जिल्ला एपिबि समितिया मोनसे खौरां मेल लानायनि गेजेरजों जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय एपिबि दोलोआ आबुङै गोख्रों होनना फोरमायथिदों अनजालि दैमारिया। आरो गोबां हारि माहारिफोरानो एपिबि राजखान्थि दोलोखौ मोजां मोननानै लोब लोब फैनानै एपिबि दोलोआव आखाइ हमफैदों होननानै बाथ्रा बुंबावो बिथांजोआ। हाग्रामा महिलारिया आशीर्बाद रेलियाव 25,000 रायजोफोर बाहागो लादों बुंनाया मिनिथाव। थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिजों थानानै मोनजाबोनाय सुबिदा मोनबोनाय बिथांमोना इउपिपिएल सोरखारजों गोरोबनो हाया। जेराव हाग्रामा महिलारिनि सुबिदा मोनजाबोनाय मावथिफोरा रुलिं पार्टी इउपिपिएलजों गोरोबनो हाया। हाग्रामाजों थानानै मोनजाबोनाय बिथांमोना ना गोरान बायदि राननानै दं। अदालगुरियाव हाग्रामाया देरहागोन सानदोंब्ला गोरोन्थि। बेफोर बाथ्राखौ बुंथिदों अदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारिया। बिथां रबिन्द्र बसुमतारिया बिपिएफ दोलोनि बोर बिनाय हानजा सुरनाय एबा आशीर्बाद रेलि हाबाफारिनि सायाव माखासे गोख्रों बाथ्राफोरखौ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। बिथाङा ओरैबायदि बुंबावदों दि बिपिएफ दोलोआ बोर बिनाय हानजा सुरनायनि हाबाफारि बायदि जों गोबां खेब बेबादि हाबाफारि खालामबोबाय आरो बेबादि फोथाराव खमैब्लाबो 8 आरो 9 रोजासो गेदारिं जानो हायो। नाथाय बेयाव बिथांमोना बबे अंखजों बबे मेगनजों नुनानै 25,000 रायजोफोरा जमा जादों होनना बुंखो? बेयो मिनिथावना जादों होनना बुंदों बिथाङा। बिथाङा गावनि गोसोनि बाथ्रा फोलानो थाखायसो बे बाथ्राखौ बुंदों होननाबो बुंबावो बिथां रबिन्द्र बसुमतारिया। आरोबाव रबिन्द्र बसुमतारिया बुंथिबावदों दि बोर बिनाय हानजा सुरनाय हाबाफारियाव गेदारिं जानायखौ नायोब्ला हाग्रामानि 15 आरो 17 बोसोराव जायफोरा हाग्रामाजों थानानै जाखिनि सुबिदा मोनजाबोदोंमोन बिथांमोना इउपिपिएल सोरखारजों गोरोबनो हाया। बेनिखायनो बिथांमोना बे 5 बोसोराव ना गोरान बायदि रानदों, जायनि जाहोनाव हाग्रामा महिलारिखौ लाबोफिनथारनांगौखौ नाजादों होनना गोख्रों बाथ्रा बुंथियो बिथाङा। गोबां समफोरावनो रायजोनि दाब दाब जायगायाव मानसि गोमानाय, मानसि लांखारनाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। बेबायदिनो नलबारि जिल्लानि तिहुआव 2 फरायसा गोमादों, जायखौ लानानै मोनसे दुखु गोनां थासारि लाबोदों ओनसोलाव। तिहु पुलिस थानायाव एफआइआर होदोंब्लाबो दासिमबो 2 उन्दै हौवासा गथ'खौ नखरनि बिमा बिफाया मोनफिनाखै। थांनाय मंगलबार खालिनिफ्राय गोमानानै दं 2 उन्दै हौवासा सानैया। तिहुनि 2 नं वार्डनि चपन पाठक आरो अनुपबा पाठकनि फिसाज्ला मृन्मय पाठक आरो बिराज बर' होनना सुलुङाव फोरमायथिदों। मृन्मयनि बैसोआ 16 बोसोर बैसो आरो फारसेथिं तिहुनि नानातारिनि थागिबि सन्जय बर' आरो पदमि बर'नि फिसाज्ला थाखो 8आव फरायफुबाय थानाय बिराज बर'आबो गोमानानै दं आरो बिराजनि बैसोआ 14 बोसोर बैसोनि। मंगलबारखालि मोनाबिलियाव तिहुनि हनुमान मन्दिरसिम थांनो होनना न'निफ्राय ओंखारलांदोंमोन 2 फरायसाया। नाथाय दुखुनांथावदि 2 दिनैसिम न'फारसे
सफैफिनाखै आरो नागिरदोंब्लाबो जेबो खौरां मोननाय जायाखै आरो नखरनि सोद्रोमाफ्रा टिहु पुलिस थानायावबो गसर थिसनदोंब्लाबो बेनि गेजेराव दासिमबो मोनाखै। दा बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायब्ला एबा खौरां मोनोब्ला 9395788052 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। पाकिस्ताननि बिबानगिरिफ्रा भारतारि बिरखंफोरनि थाखाय अख्रां लामाखौ बन्द लाखिनायनि थिरांथाखौ 23 सेप्तेम्बर खालारसिम बारायना होबाय। पाकिस्तानी बिरखं गाथोननि बिबानगिरिफ्रा पाइलटफोरनो बे होबथानायखौ 1 दाननि थाखाय बारायनायनि फोसावथाय फोसावदों। बे फोसावनाय बायदिब्ला भारतारि एयारलाइन्सजों सालायजानाय जायखिजाया बिरखंखौ पाकिस्तानी अख्रां लामाजों बाहायनो एबा खारनो गनायथि होनाय जानाय नङा। मख'नो गोनांदि पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव मोन्नैबो हादोरनि गेजेराव बांलांनाय जेंनानि सोमोन्दै बे होबथानायखौ गिबियाव 23 एप्रिल खालारनिफ्राय 1 दाननि थाखाय होनाय जादोंमोन। बेनि उनाव दान्दिसे उनावनो 30 एप्रिल खालारसिम होनाय जादोंमोन आरो भारतआ फिननायाव पाकिस्ताननि बिरखंनि थाखाय गावनि अख्रां लामाखौबो बन्द लाखिनायनि थिरांथाखौ फोसावदोंमोन। बे थिरांथाखौ गिबियाव 23 मे खालाराव 1 दाननि थाखाय बाहायनाय जादोंमोन आरो 23 एप्रिलाव सिन्धु दै गोरोबथाखौ दोनथ'नाय भारतनो फिन साजा होनाय हाबाफारि महरै पाकिस्तानाबो गावनि अख्रां लामाखौ बन्द लाखिनो राहा लादों। बुरलुंबुथुर दैमानि खुरखानाया सनितपुर जिल्लानि बरसला बियाबनि सिङाव थानाय बेहगुरिनि खोला ओनसोलाव खैफोद गोनां थासारि सोमजिहोदों। दैमा सेरनि आरो खाथि खालानि गामिफोरनि जायगायारि थागिबिफ्रा गिनानै दं, मानोना बिसोरो बिहगुरिनि गंथाम करिया आरो जरनित ओनसोलाव गावसोरनि सिगाङाव गोबां बिबांनि हाखौ खुरखालांनाय नुनो मोन्दों आरो बेराफारसेथिं जायगानि थागिबि आरो बिजेपिनि एमएलए गणेश कुमार लिम्बुआ दिनैसिम हा खुरखानायखौ होबथानो थाखाय नांगौबादि राहा लाहैनि थाखाय अजद दैखांदों। मख'नो गोनांदि गोबां बोसोरनिफ्रायनो बुरलुंबुथुरनि गिख्रंथाव हा खुरखानाया बेहगुरिनि मौजानि खोला ओनसोलाव गुबैयै 3 करिया आरो जार'रितआव मोनसे सोलिबाय थानाय जेंनाजों भुगिनांनो गोनां जादों आरो बे समावनो गोबां अनजिमानि न'फोर आरो गोबां 1000निबो बांसिन एकरनि हाया सिगांनिफ्रायनो दैयाव गोदोलांबाय आरो गोबां खहा जानायखौ नुनो मोन्दों। काछार जिल्लानि सासे बिजेपिनि दैदेनगिरिया सांग्रांथि फोसावदों दि आसामनि 1 इन्सिबो हाखौ मेघालयनो होनो नाङा। आसाम मेघालय सिमाजों नांजाबनाय काटिगरा बियाबनि सिङाव थानाय मोन 12 दान्थे-बिदान्थे गोनां ओनसोलफोरनि गेजेराव मोन 6खौ मेघालयनो गथायनायनि थिरांथानि उनाव काछारनि बिजेपिनि दैदेनगिरिया बेरेखा खालामनानै सिगांबोदों आरो बाथ्रा बुंथिदों। गिबि मन्थ्रिनि गोसोखौ बोनानै बिजेपिनि दैदेनगिरि सुब्रत पुरकाष्टया मेघालयनि 1 इन्सिबो हाखौ हगारना होनो नाङा होननानै फोरमायदों आरो आसाम मेघालय सिमायाव थानाय काछार जिल्लानि काटिगरा बियाबनि सिङाव थानाय बैकम कासिया गामिजों लोगोसे मोन्नैबो रायजोनि रोजा रोजा सुबुंफोरा गोबाव समनिफ्रायनो मोन 12 थावनियाव थाबोगासिनो दं आरो रायजो जाबोगासिनो दं। बे ओनसोलाव मोन्नै रायजोनि गेजेराव गोबाव समनिफ्रायनो सिमा नांलाय खमलाय जाबोगासिनो दं आरो गिबि खोन्दोआव बे मोन 6 थावनिफोरनि थाखाय सिमा जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मोन्नैबो रायजोआव राहा लादों आरो गिबि खोन्दोआव बेफोर मोन 6 थावनिफोरनि गेजेराव बैकम पुन्जिबो दं, जाय आसाम मेघालय सिमायाव काटिगरा खाजोना बेंखननि सिङाव दं। आसाम आरो मेघालयनि सिमायारि जेंनाया माब्ला जोबनानै थागोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।